Hey guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि YouTube चेनेलाव बरायनाय थाबाय आंनि सरगियारि दिनै आं औवायाव अमा सावनायखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन जागायजेननोसै गिबियावनो जोङो अमाखौ रुग्रोनानै लागोन जों कालार जानायनि थाखाय माहाय हालदैखौ होगोन बेखौ जोङो 10 मिनिटनि थाखाय बयल खालामगोन जोंना नै हासुङाव सावगोन नालाय हासुंखौ दाननानै लाबाय आरो बे बेदरा गोदौगौमानि जोङो बे सामब्राम हाइजेंखौ देबाय ओमफ्राय फानलुखौबो देगोन फानलुखौ एसे बुरजा लादों खारन आं आलु गोसा जानानै गोथाव मोनो आरोना दुङा हाबजोब्बाय ओमफ्राय सामब्राम गोजाखौबो जों हाना लानोसै बे गोदौगौमानि आरो जोंनिया नै जाबाय बेदरा थिखांसै बेखौ थिखांनानै लाबाय ओमफ्राय बै बानलुखौबो पियाज सामब्राम गोजाखौबो हानानै लाबाय जों दायो बेखौ बेयाव लगायगोन लगायनानै हासुङाव सोनानै सावगोन आरो एसे संख्रै बेखौ जों हासुङाव सोनोसै बेदरखौ हासुङाव सोखांजोबबाय बेनि उनाव दायो बेखौ थालिरनि बिलाइजों होथेगोन नै जोंनिया जाबाय दा जों बेखौ सावगोन दायो जोंहा नै सावनायनि प्रसेसखौ आं माहाय डेन्जारेस नुदों आरो नुनायाव उफाय गैया बिदिनो सावनांसिगोन बिदिनो अरखौ माहाय गोसा होनानै औवाया खामफ्राम जानायालासे बेखौ फिदिं सावनांगोन आरो जोंनिया नै औवाया खामफ्राम जाबाय जासिगोन आरो दसे आरो 2 मिनिटसो जोंनिया जाबाय थिखांसै बरिया मोदोमदों दानिया नै जोंनि फाइनेल रिजाल्ट बारा
नुनायावलाय मोजां नुवाखै बाट जानायाव माबायदि जायो नायनोसै गोथावानो जादों बे औवानि माबा मोनसे मोदोमनाया जायो आरो जानायावलाय मोजां जादों बयबो जानो हागोन बनायनानै जोङो जाखांबाय ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट आरो शेयार खालाम आरो लोगोआवनो साबस्क्राइब खालाम आंनि चेनेलखौ स' दिनैनि थाखाय एसेनोसैमोन लोगो मोनफिनगोन आरो आंनि गुबुन मोनसे भिडिअआव बाय बाय टेक केयार